लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा थासिगोन। माखासे एसओपि आरो रैखाथि प्रट'कलखौ मानियैनि थाखाय नं B/CRD/इक'टुरिज्म/9542-12 नेशनेल फरेस्ट अफिसारा थारैनो आइपवालि इक'टुरिज्म पिकनिक स्पट बन्द जानाया लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दुखुनांथाव खौरां लाबोदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय समायना रमायना बैग्रि बारिजों बुंफबनाय दिजाब्रां दालां साखाथिनि लावखार ओंखाम जाग्रा लोगोफोरजों बेरायफैनो एबा लावखार ओंखाम जानो गोसो बैसोर बिथांमोना बे बारनिफ्राय आइपवालि इक'टुरिज्म पिकनिक स्पटआव लावखार ओंखाम जानो मोननाय नंला। मानोना माखासे एसओपि आरो रैखाथि प्रट'कलखौ मानियैनि थाखाय नं B/CRD/इक'टुरिज्म/9542-12/10/12/2024 नि गेजेरजों आइपवालि इक'टुरिज्म पिकनिक स्पट सालायनायनि गनायथि होनायखौ बोखारनो बिथोन होदों चिरां जिल्ला काजलगांव डिभिजनेल फरेस्ट अफिसारा। लावखार ओंखाम आरो रैखाथि प्रट'कलखौ मानियैनि थाखाय नं B/CRD/इक'टुरिज्म/9542-12/10/12/2024 नि गेजेरजों आइपवालि इक'टुरिज्म पिकनिक स्पट सालायनायनि गनायथि होनायखौ बोखारनो बिथोन होदों चिरां जिल्ला काजलगांव डिभिजनेल फरेस्ट अफिसारा। थारैनो आइपवालि इक'टुरिज्म पिकनिक स्पट बन्द जानाया लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दुखुनांथाव खौरां लाबोदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय समायना रमायना बैग्रि बारिजों बुंफबनाय दिजाब्रां दालां साखाथिनि लावखार ओंखाम जाग्रा आइपवालि इक'टुरिज्म पिकनिक स्पटआ दिनैनिफ्राय बन्द जाबाय। जाय बिथांमोना आइपवालि इक'टुरिज्म पिकनिक स्पटआव गाव गावनि नखरखौ लानानै एबा लोगोफोरजों बेरायफैनो एबा लावखार ओंखाम जानो गोसो बैसोर बिथांमोना बे बारनिफ्राय आइपवालि इक'टुरिज्म पिकनिक स्पटआव लावखार ओंखाम जानो मोननाय नंला। मानोना माखासे एसओपि आरो रैखाथि प्रट'कलखौ मानियैनि थाखाय नं B/CRD/इक'टुरिज्म/9542-12/10/12/2024 नि गेजेरजों आइपवालि इक'टुरिज्म पिकनिक स्पट सालायनायनि गनायथि होनायखौ बोखारनो बिथोन होदों चिरां जिल्ला काजलगांव डिभिजनेल फरेस्ट अफिसारा।